थनाबागै सिमिथाङाबो नरगनि चेनेल बिसिंथि नुगै दंखा जे बिजेपि नि तिप्रासार तिप्रासानबो कक थाइसे सारा कक बरनो पन्त रुमानि सिख्लायनि अपोज खालाय दंगुता गाहाम नान्या खैतो बाथेरगदि जों खायना थामन पन्त बर गुसु हाइके बासाबि सेम जीएमपी गणमुक्ति परिसर आगे आमते हैन तिप्रासार बागै थाइसे कक सारे हाइपेनो जों आईपीएफटी संस्राय सेरके कक सानाय सरकारे तंग तले तंगे आबोनो जों नायनानि थांया सरकार तामखाय आम आसलखौ चिन्ति प्रसादफोर जों मोथांजों नांनाय चिन्ति दफानि बागै जों सामन खालायनाय बर' माने एनआरसि पासंग तिप्रासार सकमजात आमते हिन संगो दंना एनआरसि पासंग थंगिया जों तिप्रासार कमन दंले एनआरसि पासंग नांगे 70 बोसोर खातिर थनाबागै सिमिथाङाबो नरगनि चेनेल बिसिंथि नुगै दंखा जे बिजेपि नि तिप्रासार तिप्रासानबो कथाइसे सारा कक बरनो पन्त रुमानि सिख्लायनि अपोज खालाय दंगुता गाहाम नान्या खैतो बाथेरगदि जों खायना थामन पन्त बर गुसु हाइके बासाबि सेम जीएमपी गणमुक्ति परिसर आगे आमते हैन तिप्रासार बागै थाइसे कक सारे हाइपेनो जों आईपीएफटी संस्राय सेरके कक सानाय सरकारे तंग तले तंगे आबोनो जों नायनानि थांया सरकार तामखाय आम आसलखौ चिन्ति प्रसादफोर जों मोथांजों नांनाय चिन्ति दफानि बागै जों सामन खालायनाय बर' माने एनआरसि पासंग तिप्रासार सकमजात आमते हिन संगो दंना एनआरसि पासंग थंगिया जों तिप्रासार कमन दंले एनआरसि पासंग नांगे 70 बोसोर खातिर हास्ते भारत बाय मार्जार एग्रीमेंट नगै हाबमानि दामनि बागै दिनै जों बर गोबां दंमानि बर खिसाङै थागाबा आजागा ताकि त्रिपुरा राज्यो के एनआरसि चालु खालाय जाबाय दंबा 2010 एडीसी जेफ्रु इलेक्शन का आफुर चिरि गुबुनि दफानि बर 11% दंमानि 2015 जेफ्रु एडीसी इलेक्शन का आफुरते 17% नगै थांका अमहाके एडीसी एरिया बांते अमहाके बाङै थांनाय तो दाबुक पर्यन्त एनआरसी चालुंगिया खबले किन्तु चालुंगिया तो तांगै बाङै थांतंबा त्रिपुरा राज्यो एनआरसी चालु उदों याबो उखानो न्याफानो अ हास्तेबो गुबुनि दफानि बर बाङै दङ आबो सिटिनि वाना मासिते आबन बाङै जों त्रिपुरा लेंगलायखिना जे बिरमाननि काहिनीनो जों दिल्लीयाव थांगै सावै मानानै आवानसुगो जेबाबे एसेम्बलियाव जों चिन्ति प्रसाद दफानि हेकेबा चिन आईपीएफटी तिप्रालेनि कक बरक रुमानि स्क्रिप्ट खालायनानि कक रक ते चिनि बरक रक ककजाकमानि माधबारनि घटना रक अमहाय चिनि ट्रिंनो सालसा छुटिनि कक रक अम चिन्ति प्रसाद दफानि बागै जों एसेम्बलियाव जेबाबे सानखा अमहायकिनो चिनि आईपीएफटी बिसकां सालो जों लोकसभायावबो दिल्लीयावबो चिनि त्रिपुरा हास्तेनि चिन्ति प्रसाद दफानि खरांनो जों सावरि बानानै वानसुग हामबाय सानके माने गुबुन थुंगुलुं बताव साइदाना जेबर एसेम्बली थाङो थुतंबो मुंखौ तिब्रा नोंखौ मुंखौ साय आबोनो तिनो खाम सानाय त्रिपुरालेनि कक सायाहिनि जे सानाय बनां सानानि मुसुंगो जे जों स्राय स्राय त्रिपुरालेनि कक एसेम्बलियाव सामानि दङ आबो नि प्रमाण हंके चिन्थानि बयबो दङ तान कैसे एसेम्बली आसुका हंके एसेम्बलियाव ताम ताम साजाका बो एमएलए बो मिनिस्टार ताम कक साका अमहाय बय कैसे नखर प्रतिति सेसननिनो हंके चिन्थानि बय दङ आबो नायनाखै नायमोनो हंके बसकांबो जों तेबो सानाय चिन दफानि बागै आईपीएफटी केबोनो किरिया चिन दफानि बागै जों कक सानायनि बागै अ जागा आईपीएफटी बीजेपी कांग्रेस सीपीएम केबोनो किरिया जों चिनि मानथानि बागै लरायखायनो जों केबोनो अ जागा किरिनि कक तब आशावादी बसो उसी पेना नगो आशावादी बोलते पूरा 100% जों आशावादी गोबां बरनो कक्सआव जे नंनि तिप्रासार सिमिसे बुद्रिनाय न बाहाय गब्लायनि माननायबा अमहाय कक्सिल जावंबो दङ फियाबा तिप्रासार न कारिबो गुबुनि दफानि बर रगबो चिन तिप्रासार रगनि जे दुखु खस्थनि कथ माना नुगै जोंनो बुद्रिनायनि जों वानसुगो आं सायमानो आगरतला हाय आपसाइरावबो चिनि आईपीएफटी गोबां बुथ खालायनाय ते वानजि बसं रुपसा बसं मणिपुरि बसंनिबो चिनि दफाना खायरक जगै त्रिपुरा हास्तेनि अखानि बुसारकनि बागै बर सुबुंनो बुद्रिनाय नि आं वानसु सर बीजेपी सरकार तिने मिया ओ दिन सालवा बरने गुसरा भोतन नखर का एनएससी बिल तो था माने सिटीजनशिप बिल तो बरक जीते हेंगे बरक बिल ना पास खानाय या सोले कुछ खानाय जों आईपीएफटी बेलायखिनो स्ट्रंगली अपोज खालायो सिटीजनशिप एमेन्डमेन्ट बिल न तियै आबन बागै जों नर्थ ईस्ट नि जत रिजनल पार्टी गुवाहाटी थांगै मिटिं रक खालायके कायसे कमिटि बो खाजाका आ कमिटिनि कन्वेनर मेघालयनि चिफ मिनिस्टार कनराड सांमा ते मिजोरामनि चिफ मिनिस्टार सं रुजौराम थांगासर दङ मणिपुरनि डेपुटि सीएम चिनि त्रिपुरा हास्तेनि चिनि बरम गोनां त्रिपुरा हामग्राय मन्त्रि मेबार सार आंनि जिबो थांजाक सुक्ला सर थांमाने आफोर अमहायखिनो जों आफोर राजनाथ सिंह रगबो मालायमानि दङ आसामनि गोबां चिनि अगपनि मन्त्रि रगबो दङ ओमफ्राय अरुणाचल प्रदेशनि नागालेण्डनि जत जागानि चिन्ति नर्थ ईस्टनि जे रिजनल पार्टीनि जत आदं रग थांगै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जे लिडार्स रगबाय जों मालाय जाक अलरेडि जों बेलायखिनो अपोज खायो आबन बागैनो चिनो गथालायमु नर्थ ईस्टनि रिजनल पार्टी गथालायमु बिसिंथिनो अब आटकु जाखा
ओंखाय कुनु डाउट गैयै जिरफ्रा हास्ते गुबुननि पार्टी रखबो अबनो अपोज खालाय दङ जों खालायनानै नांगौ ओंखाय बेसेबांबो जों टेबो खालायनाय आबनि बागै